Pinendo kabe kubailam sago. Ini 2 number ward ni Gobindo Para Kurba Bisini BJP ka pinendo kabe kubailam sago. Bubagralo le. Di kamotalo le. O parani ugra deklai tumani nisini mo. Angpho ani bosike 54 বছর যে অনেক দিন ধরে না আঞ্চলিক দল খেসা পাইও আঞ্চলিক দল খেবে जों आफु सब आईएमपीटी खेया हाँ आईएमपीटी परे खे टीटीएनसी दङ आঞ্চলিক दल एर परे खे आईपीएफटी उमफिया आरफो 2017-18 खे 17 खे सीपीएन आं आफो के पा थांपे हांका आं था सीपीएन था हांका बीजेपी फायदा फायमोन परे खे आं परे आं बीजेपी प्राय 1 বছর মতো था सामुतामो नायथया गथैया व्यक्तिगत आबादों तुया थाना एडिसी 26 एडिसी निर्वाचन सिगाङाव आं त्रिपुरा थाव जइन हावे नां सामुतावे दिनैखे जे बिजु उत्सव नहिमा जों चालायो जइन फरिलायो 14 परिबार रमजा पारेन 25 नभेम्बर बाजार माल बासनि आन्दार लायो तिनी इकासों केहा जे जों प्लाइमो पिप्रामो था प्लाइमो नि कारण तिनी मुलबा बिसियो जों मुलबा पारावो केहा जों विजय उत्सव खेलेहा विजय उत्सव खेलेमा महाथा यारवो बीजेपी पार्टी नि बीजेपी ने याकारिये महाराष्ट्र नि जे थाहानि लामा पिप्रामो थावो ब्रां 14 फेमिली 32 बुता तिनी जुइनो फाया आरो मे बामा खाकसंमा हामबाय मारियो मम्मी हिमला ब्रां नहा जे महाराष्ट्र नि जे थाहानि लामा जे आबक बुइबिमानि लामा थैनांगबो बबागानो जोंनो फिउनाय बबागानो सिनि बा एतंनाय ए कारणे ब्रां खाकसंय फाया आरो मे जों बना कक्सा जों बसकांगो ए जे मुइबा पारा 2 नम्बर वार्ड देखमो 2 नम्बर वार्ड बीजेपी तंखुत्रे ब्रां सिनि थाहा लामा फायनाय हे ब्रां सिम कौरि दं सिनि मामा सं दं जे रबा रिया बनो कक्सा हा सिनि मामा फो बीजेपी खेमनो आफनो तिनि सिनि थाहानि लामाव बुंनो संमाहा दीर्घदिन बुं आंचलिक पार्टी खेफेमसे किन्तु बुंफो 25 বছর बामफनो जे तंमो वाहा सरकार फनायनि गाने बुं बीजेपी फो थाहा किन्तु बीजेपी नि सामुतांमनो दानि कार्यकर्ता खेनाय जारा नेतारनो दानि तांमु जाया ए कारणे सिनि थाहानि लामा बुं लगेरिनाय हिमन कारण जों बांमारो जोंनि माहा आरो मे बुंजों आं कौरियो बसकांगो संत्रे जोंनि मायनाय आरो मे आमो पानावो तिनि फाइनाराव बाइनथो जारा तंसनायथो दाना कौसेनाय थाहान लामा फायदे आगामी दिनो बीसी इलेक्शन हाके 587 ता बीसीयो जों माय आइफनो 500 नि ऊपर जों कैप्चर खेनाय बीसी आर ब्लॉक जत ब्लॉक अमरपुर ब्लॉक न जों कैप्चर खेनाय आमो पानावो बनो आइन कौसे मुतुमाय आसु सायनो आइन कोनो परिग्रह बोबागा लंगलिप सर बो बीसी तै बो पारा बो बीसी के कुरमा बीसी पारा के 2 नम्बर वार्ड गोविंदबारी के बुटार बस कोई फैमिली कोई बुटार 14 फैमिली 32 बुटार हमने चिनी